report san horka 4 weeks ni bagai bojor rekha 4 weeks ni bisingo nung tin response mar dai TRIPURA hawo CAN ti asa jeng janangi tango obon bagai nung tini obon response mar nai abon bagai jeng ma buji lai nai takuro tani male TRIPURA hawo chiri Maharaj Kumari Kanjun Prabha Devi agi TRIPURA hawo gabang ma chini refugee bhaine rongo 4-5 बार तोंग थैरिखा रिमांग संग तिनी कैसे बिथांका आमन बगै सुंगोर कुन दरमन खिलाबिया नों तिनी CA पास खेबो नों तुलान थंदी निनि जागाबो गुजरात तलांदी राजस्थान तलांदी वेस्ट बेंगल तलांदी मुंबई तलांदी चिनि कुन प्रॉब्लम करी बेबा TRIPURA हले चिंते रिमांगला आमन जों कासन नांनाय आमन बगै जों जत थांचां नांनाय तामो पार्टी तामो धर्म अबर नाइले बोy नों जेसे पार्टी बन खायदि कसा कखना गोला पे कर्म खायदि नों क्रिश्चियन बन खायदि मुस्लिम बन खायदि बुद्धिस्ट बन खायदि बेबा चिनि सिम कासिगै जों TRIPURA सा अमर जों बखाव तन नांनाय आमन बगै जों मा बुजिनाय गोबां मा करम साव लंगा थांगाय जदर राबो नों थांगाय साव बेबा जों गोबां मा अमहाय नोंसागो सिरि जों लिडार लाइ थांनाय ABCD जतनो जानि मानतै जे खायथांका जानि चुक्ति जे खायथांका जों बरनबो एप्रिशिएट खालायथाय ते बरनबो जों रेसपेक्ट थाय बरन जों बरन बिथाय खालायो बेयाव जों रिनाबो नांनाय आबन बगै तांग हिमालय बरबचिन अबंसनि खरसा लिडार बरबचिन अबंसनि खरसा ताखौ बुखौ आबन बगै जों बरन जों बरन बिथाय बेबा जों स्राय साम खालाय थांगाय खरसा स्ट्रंग लिडार नांगौ आबन बगै जों चिनि बुबाग्रा न जों चिनि लिडार नि मा संलायनाय तांग हिमालय लंगा थाखा जदर राबन थांबाय का चिनि लिडार आगि जों नुजागौ बेबा जों ताबु कायसा लिडार बसा मानि दंगो जर काहामो जों काहाम लिडार मानि दंगो अबगा चिनि बुबाग्रा लंगा थांगो जों बनो राम न राम मानि नाय तांग हिमालय बनो कुन दिनो चिनि बुबाग्रा रांग मै पायनि केबनि खमदा करै फान बाय बयनि केबनि खमदा करै चिनि बुबाग्रा कायसा कुबै जों अजरावो जों लिडार खामानि दंगो आबन बगै जों जत थांचा मांलानाय जों दिनै बो BJP खायो बो IPF खायो बो कांग्रेस खायो नै कुन यासि सुलाय देखै तांग हिमालय आं यास खौ सुरि हरकै बे चाटाया आं यांगन हारि दंगो अबो बान सुरनाय बेबा जों कुबै साबो दं आबो मासि लायनाय नायदि जों गोबां मानो जों चंलायखा MBC चंलायखा जों MLA चंलायखा मिनिस्टार चंलायखा पुजा फोरोंङै तामो जों MLA चंलायनि सिगांगाय जत लिडार फाइजन खुलुम कवर खालायो निर लामारनाय दैरिनाय साकिरिनाय अमागे साइजन फेमल फायो बेबा जेफोर मिनिस्टार नांगौ जेफोर MLA नांगौ आफोर हंगे बर तांखाय बर माने बगै अपॉइंटमेंट नांगौ अपॉइंटमेंट तांनानै बा नरले आं MLA आनि प्रॉब्लम सॉल्व फाइदि जे नन संगौ आं तांनि नि नन अपॉइंटमेंट नाव आं पास होदि नन नासिन दंनाय आं तिनि 10 मिनिट बिसिग आं नन सामनाखै नों 10 मिनिट मागे आं मा फैनाय तांनि हिमालय जों मा बुजिनाय डेमोक्रेसी सामनि बिसि पावर तंको पब्लिक नि सिताखुरो नेतानो जों सनाबो ओया सिगं सबाय जों MLA सनाबो ओया सिगं सबाय जों मिनिस्टार सनाबो जों नेतानो किरिया ताखुरो नेता सिगं बा किरिनाय नेता चिनि बुट बासिबो नेतांगो चिनि बुट बासिबो मिनिस्टारंगो आबन बगै जों नेतानो थाया नेता जों मार थानाय आबो भाके जों पब्लिक स्ट्रंग मातनाय जों पब्लिक थानसा मातनाय गणतन्त्र पब्लिक नि जत टनिक स्ट्रंग पावर दङ आबो जों मा बुजिनाय बासा बरो नेतारं किरिजागो नेता MLA रं किरिजागो ताम किरिजा हंगाय ओ मा बिनि उकल बसन सिक्युरिटी दङ आं बाहाके बन कक सानाय गाना थांगायनो बिनि सिक्युरिटी कासरि जगो नों थांमांला सार ताबो बुजि अरे तां थांमाय तनाय बुट ना बुरगा आं मिनिस्टार नि थांगा आनि बुट बायसि आं बना आनि प्रॉब्लम सॉल्व खाने बगैसि आं बना संगमनि बा आं थांमाले तंनाय बा ओ कक सारि नन केब कुन बेता पुलिस कुन खामिया तां हिमालय नों साननाय ओबानि MLA ओबानि मिनिस्टार ओबानि MDC ओबानि चेयरमैन नों साननाय तां हिमालय आनि यासि गंसा बाय मिनिस्टार नि थांगौ जों देबो बुजिन नांनाय MLA माने मिनिस्टार माने MBC माने जों ब्लक चेयरमैन चालायनानै ओ पंचायत जों रेगा बारलाय वाला चालायनानै आबन बगै चंगिया तामरि बगै चंग MLA न जों कायसा बो खरसा ल मेकार बोलो सामनाय जेलो बाय बसनाम जेलो न बसनाम थांतो जाते अलनि बिसिं दै थिन तो प्रोटेक्ट नांथो जेलोनि बिसिं दै हा प्रोटेक्ट नांथो जेलोनि बिसिं दै चिनो हा प्रोटेक्ट गय चिन बर डेभलप नांथो लामा करियो लामा रिथो साकिर करिनो साकिर रिथो तिनि स्कूल करिनो स्कूल रिथो तिनि हॉस्पिटल करियो हॉस्पिटल रिथो अमसे सिनि MLA नि साबो चिनि MLA सामो इलेक्शन फाइकांगाय कायसे पार्टी बे साले वाला ले या सुलाय बुलाय ना तकलाय ने अमा MLA सामो या ताखुरो
जों मा बुजिनाय जों जोंनि एमएलए नो जों स्ट्रंलि जों अपोज मा खायनाय तुम जदि अमाय सामु खाय दं गाय आमो बाहाय खायनाय गाय चिनि पाब्लिक रो थांजा तंनायनि नांनाय चिनि पाब्लिक रो स्ट्रंलि जों कायसे कायसे हामजाय तंनायनि नांनाय जेसा पार्टिबान खायदे नों नायसि दे सुरसाय नाय दे मिजोरामबो आजरा यंग मिजो एसोसिएशन नि कहा तंगो बरफ से आजरा नि स्टेट नि एमएलए रंगना लेजिस्लेचर रंगनो बरफ से सालो हि तनगो बरफ जे यस को जे हागेना मा तंगो तांगि हिमाले बरफ त बुदांगो आबन बगे बरफ को खनाय मा तंगो चिनि पाब्लिक जों देशा स्ट्रंग मांगनाय चिनि बुद बाय से नों मिनि सारम हिने जों खा क्रा खलाय जों दाबि खलाय मा तंगनाय चिनि बागे नों मॉडर्न टेक्निक बाय नों जों एजुकेशन मारनाय जों हॉस्पिटल का डॉक्टर काम फैसिलिटीज मारनाय चिनि एरिया बो बाहासाव नि आसे बोलंगो बाहायगले जों आरो हॉस्पिटल आजुरि मानायबा नि ओ बोलंगो बाहायगल कॉलेज आजुरि मानायबा तांगे मा हेंनायबा नों बुनार फरगाना सासा नों बोलंनि बरफ नि बुदबां ए मिनिस्टार दंमोन बैसा साबा सायाबले या बस मा बुजिनाय आबनो चिनि पाब्लिक नि फान आबनो चिनि डेमोक्रेसी चिनि पाब्लिक फान नगे तेसा सागंगाय नम चमुजनि एमएलए न थांगै साबै जदि अपॉइंटमेंट आना बगै न सागंगाय अपॉइंटमेंट लान थांनि बे 5-6 दिन परे माल फाइदिंगाय नों मोजो नार दि आ दिनो आ जरनो आ दैनो मोजो नार दि जेफोरनि न फारबगै नों सादि बुट थान फारगाय आना अपॉइंटमेंट ना फैदि अपॉइंटमेंट लाङो उरो बुट थानफ्रो अपॉइंटमेंट ना फैयो आनि बुट ना फैदिं सादि आबगे मा सानाय आबो चिनि पाब्लिक पावर केबो किनदा ग्रै दिनै एमला तय खरा पाइनाय फेबा पब्लिक पावले नों सारा जाग थिए जीवन से निने ओयासे गंसा तंगै थानाय नि यासे गंसा पावर आपसेट तो नों साइमान नांनाय ओयासे गंसा पावर ब्लाइक तो आबो जों साइमान नांनाय दिनै एसिगारि कार्ड थंनाय मिनिस्टार रो एसिगारि नो सगलाय दिन तिखलाय मानो नि यासे गंसा आपसेट पावर तो आबो जों बुजे नांनाय बन नेता चिनि बगे ताम खलाय बन नेता चिनि बगे हांकक सा आबो जों बुजे नांनाय आबो बगे ओ जरबो केबो स्ट्रंग लीडर क्रै चिनि बुबाग्रा खरक्सन स्ट्रंग लीडर तंगो जे लीडर बो चिनि बगे स्ट्रंगली फाइट खेमनाय जे लीडर चिनि बगे लॉफुली चिनि बगे प्रोटेस्ट खेमनाय बोंगा चिनि बुबाग्रा तान हिमालय नादि तिनी बुबाग्रा खरक्सन कामी कामी आम जे थबे सी एनी प्रोटेस्ट बगे बोतिनी चिनि पब्लिक कॉल करि तिनी केबो साने करिबले तान साने करै बस गंगो इलेक्शन करै आबन बगे एमडीसी एमएलए मिनिस्टर पारो थांगिया बसर तुम जी इलेक्शन रो हंगाय नर नो सिक्योर बे पा नौ नो माइचा फेकमो नौ नो माइते को माइबार तो खुरिचा फेकमो अम देगे नर तो गिरो जों नुगै मानो सेबा जों बुजि नांनाय आगिन सिमे जों थबाय जा फेका ताबो जों थबाय जालिया आबो जों मा सानाय जों नेता रो मा सानाय चिनि पब्लिक रो गोबां मा ताबो नेता सानाय सिनाय दङ गोबां मा पब्लिक बिसिंगो गोबां पब्लिक बिसिंगो इंजिनियर पास जोंजा बीए पास जोंजा एमएससी पास जोंजा एमकॉम पास जोंजा साइंटिस्ट ते गोबां पीएचडी खाजा चिनि पब्लिक दङ ओ पब्लिक कि ओ नेता रो आथरे पाथरे कक सब जों फेमन मानो ब्रक बेस साने कक दा नांगागा पब्लिक सि नेता फोरो होनाय नेतानि को बै जों पब्लिक ता थगाय जल्दी तां माने आबो चिनि बुजे नांनाय ओ यासे गंसान पार बस दं आबन बगे जों चिनि बोसा बोति रोंबो जों गांगो मा बरे ताखुरो गोबां मा आमसायो चिनि चेरे सिग्रा चिनि जुबग्रा ड्राग्स आवै कुबुलै गोबां मा लामा फलाय दङ आं बरनो माखने कइनाय ताखुरो नरो ओ लामा थां तमनो नरो फिरगो फेबिदि तां हिमाले नरो जों नांगुगो ओ सोसाइटिनि बगे ओ दफान बगे फाइट खेन बगे सिग्रा जुबग्रा फान बलाय नांगुगो आबन बगे जों बुमा बो हिंजांनाय र गामि आमसायनि बर गोबां मावर मा खेलायनाय आनि बोसा एफा जों थम बुनि बोसाफा जों थम तुम जे ड्राग्स को बाय तो हंगाय जों मन फिरगो बात बनाय आमो बचिनि त्रिपुरा मो थानि चिनि लिडार संनि दायित्व दङो जों मा नायखनाय जों अबो अमाहे गामि आमसायो जों सीए तो ते प्रोटेस्ट जों जे जों मन रिमुभ खाया जों बन सायो थांनाय एनआरसी तो जों डिमान्ड खायनो थानाय गोबां बर फायो अजा कांग्रेस तो एनआरसी बो सानिया सीए बो सानिया गोबां मान बर सानि फेबा जों गाय सीए का जों रिमुभ मा खायनाय फेबा एनआरसी गाय एप्लाइ खायनांनाय अबो चिनि त्रिपुरान बगै अबो चिनि 30% डिमान्ड आबन बगै जों बुजिनांनाय जों थानजामा दंनाय जों आमा हाकिनो जों साजे कबलायनाय चिनि बुबाग्रानि बिसिंतै आबन बगै जे अंखरमाय बर हंगाय अंखरि लगिरिदि जे अंखरमाय बर हंगाय न तंग दिपन सुरि तंगदि जे बरक निन बा चबा खाले थांगो बो स्ट्रंगली फाइट खये बो जॉइन फेनि निनि आनि बा फाइट खेनि जों और देव से बर देनि और गोबां मा जे चिनि ताखु सरो दिना और चबा अंखलायो अबो चिनि बागैया
Omo TRIPURA mo tan bagaya. Omo sara TRIPURA san bagay. Omo hagi coba ngolai tong lagi takro. Sing abar ma puji lainai. Sing ma coba lainai. Kebal leader ini congza kere. Sing saksan leader ini ma besanai. Kebal leader ini congza kere. Ang order pan baik kuhe samung kaya nei. Sing ma besanai. Kebana berora tong bukawo songu. Jodan jan jeni em tong. Ang 12% hangkai. Ang science pori doctor pori nai. Ang engineer pori nai. Ang ukil pori nai. Ang scientist nai. Ang kebang ma lain tangnya ang pori ini baru wangsa tong. Abo mo ngna nang. Peba engman loge. Sing abo mo ngai besan nang nai. Ang khorok sa TRIPURA sangai. Ang kaham ke pori woi. Ain si woi. O do pan bagi ang protest kanan bagai. Au do pan mukti dan bagi ang coba ang kornai. Ama hage jeng siklar ang kornau. Dokter engineer lo tongai no. Peba amon logi no. Kubui baka besamung kaya nei. Sing ang korn nang nai. Kebang ma Chini dia noi tango. Peba lama ang kecil lama peri. Sing kiklai kerang tango. Peba sing baru bung na hoi setelah tegre baru bani auto pan takuno baru bawa TRIPURA mo tan bisi baru kelayu aman bagai sing kasih belai kena hamzana nangkung nai kasih belai kena maya beton nang nai auto pan mukti nai bagai aman bagai bes kanggo Chini maharas kebang protest kena tangi tunggu Chini auto pan mukti nai bagai botin sajul coba kelai tunggu aman bagai sing jodoh logi maral nai bah kaham beklai kasih nama hamzana nai jesa pari pan kelai tunggi peba ani TRIPURA sahine oh bekau sing tona nang nai